तामुलपुरनि सेसापानि पलासगुरि गामियाव मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहा। थांनाय हरनि 11 रिंगासो समाव हाग्रानि मैदेर मानै फैनानै सेसापानि पलासगुरि गामिनि माखुसि नार्जारिनि थाग्रा न'खौ वालखौ नारफ्लांनानै जानो थाखाय थिनानै दोननाय माइ आरो माइरंखौ जालांदों। फोरमायथिनाय बायदिब्ला माखुसि नार्जारिया उन्दुना दङमोन। बे समावनो हरखाब बारिजों फैनानै न'नि वालखौ नारफ्लांनानै जानो थाखाय थिनानै दोननाय माइ आरो माइरंखौ जालांदों। तामुलपुर जिल्लानि सेसापानि ओनसोलाव माखासे सान सिगांनिफ्रायनो मैदेर आरो सुबुंनि गेजेराव सानफ्रोमबो सोमजिबाय थानाय दावहानि सायाव हाग्रा बिफान आरो आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखार लोगोसे ओनसोलनि एमएलए मा राहा लागोन समाजो फोरमायसिगोन। आंनि न'आ आं थानाय न'खौ सिफायलांबाय आरो जानो माइ दोननायखौ बस्थाब्रै जादों। आङो उन्दुनानै दंमोन, ओमफ्राय उन्दुनानै दंखाय न' सिङावनो गाबख्रावबाय थाबाय रावखौबो मोनासै। बेखौनो न'खौ सिफायनानै माइखौ जालांजोब्बाय। माइरंबो जादों, माइबो जादों। माइआ बस्थाब्रै, माइरं बस्थासे। नों हारसिं थायो? आं हारसिं थायोमोन। रावबो गैया? रावबो गैया। 12था जाबाय होनदों, 12था जाबायमोन।